125 एमेन्डमेन्टआ बिल पास जानाय लोगो लोगो मा जागोन जोंना 60टा समष्टि जागोन बेनिफ्राय मा जागोन बेखौहाय मोनसे बिटिसिखौ स्क्रेप खालामनानै इन्टारिम सरकार दानानै सिगनेटरिफोरखौ चिफ इएम बानायनानै मोनसे 6 मासनि थाखाय सरकार दाहोनानै नेक्स्ट 6 मासनि गेजेरावहाय 60टा समष्टि बानायनानै इलेक्सन गेलेफिनगोन बे खोथा बुंनायखौनो बिथांमोना ओरैबायदि गिबाय दा बेखौ मिटिङाव बिथांमोना क्लियारिफिकेसन होनानै जोबो आरोखि दा माखासे जोंनि प्रमद बर' सरकार सालायनाय समावहाय जेराव माने वार अर्डार अलरेडि जाखाबायमोन खामानि मावनोल' नांसैमोन बेखौनो बिथांमोना केन्सेल खालामदों फिन आरो गावसोर बेखौ अन्थाइ खाम्बा गायसनफिनदों बेबादिनो बुहुत गिदिर गिदिर स्किमफोरखौबो बिथांमोना बिदिं खालामजोबदों बबेनिबा आसाम माला अलरेडि होखाथारनाय बेखौहाय बोस्लायनानै बहाबा लांदों दा बेफोर बे स्किम दाननाय बोस्लाय बोस्ल' खालामनाय मालाय मावखानाय जिनिसखौ गावसोर लाबोनाय बेफोरनो बिथांमोननि बिराद गिदिर माने नैबे बिधान सभा बिसायख'थियाव बे मोननै मोनथामसो जिनिसानो बिथांमोननि थाखाय एकदमबारे मोनसे गाज्रि थासारि लाबोदों आरोखि स्किम दाननायाथ' बिराद गिदिर बिथांमोननि भुलखा दा बेनिखायनो बिथांमोना इउपिपिएल दोलोनिफ्राय खमाव फैगोन इउपिपिएलआ बांसिन जोङो माने एमएलए सिट मोनगोन बेनिफ्राय जोङो आसाम सरकाराव जायखि सरकार दाया माने जों बेवहाय जों बाहागो लानो हागोन जोङो मन्थ्रि लानानै जोङो सरकार दागोन आरो जों मोनसे जेब्लानाखि जोङो किं मेकार जायो जों मोनसे सर्त होगोन बिटिसिआ फाल्थाय होमबा जों नोंसोरखौ हेल्प खालामगोन जोंना बे आरोखि बिटिसिखौ दा बिथांमोना मिटिङावहाय क्लियारिफिकेसन होबाय थादों खाम्फामोनहा जे 125 एमेन्डमेन्टआ बिल पास जानाय लोगो लोगो मा जागोन जोंना 60टा समष्टि जागोन बेनिफ्राय मा जागोन बेखौहाय मोनसे बिटिसिखौ स्क्रेप खालामनानै इन्टारिम सरकार दानानै सिगनेटरिफोरखौ चिफ इएम बानायनानै मोनसे 6 मासनि थाखाय सरकार दाहोनानै नेक्स्ट 6 मासनि गेजेरावहाय 60टा समष्टि बानायनानै इलेक्सन गेलेफिनगोन बे खोथा बुंनायखौनो बिथांमोना ओरैबायदि गिबाय दा बेखौ मिटिङाव बिथांमोना क्लियारिफिकेसन होनानै जोबो आरोखि